Aduh, bermawai, gwstw. Faglaya, जाबैबाय, सिगुलायबाय दहाय साइकेल मोजोबबाय लोगोफोर सिख्लाफ्रा ओरैबादि आंखौ फसायजोबखाबाय आरोना जालबारिनि सिख्लाफ्रा। आयौ आदाया हेलमेट गोदान आयौ आनै दिनलायलायबाय आयौ माने खारखाबाय बायदि सिख्लाफ्रा हग्रोना हरदो आरोना आंथ' सानबाय सिख्लाफ्रा एकदमबारे आंखौ गोसथोबाय गोसथोबाय खोमा आंबो गोसथोनो सानबाय आरो सिख्लाफोरखौ मानो होनबा बिराद सिख्लाफ्रा नेफेलफोरबो दं समायनाथार आंथ' गासिखौबो जालबारिनि सिख्लाफोरखौ गोसथोनो सानो आरोना नाथाय मा मावनानै जाहोनो लोगोफोर आंहा साख्रि बाख्रि गैया रां रुफा गैया माने हाजिरा हुजिरा मावनानैसो जाहोनांगोन लोगोफोर